खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो खारबाय थानाय ट्रेनावनो रेलवे प्रोटेक्शन फोर्सनि जवानानो सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादों बे जाथाया आबाद आसाम एक्सप्रेसआव जादों राजस्थाननिफ्राय आसामनि दिपुआव आनजाद होनो थाखाय फैनाय सासे आइजोखौ रेलवे प्रोटेक्शन फोर्सनि जवान ओम प्रसाद मीनायानो जिनाहारि खालामनो नाजादोंमोन आइजोनो सिट नागिरनानै होनायनि मुङाव आइजोखौ गुबुन दाब्बायाव लानानै थांदोंमोन आरो बेयावनो खाबु लानानै आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन उनाव आइजोआ खुनुरुखुमै दुथांनि आखाइनिफ्राय खारग'नानै हेल्पलाइन नाम्बाराव कल हरनानै मिथिहोहरदों आरो बे लेखायैनो रेलवे प्रोटेक्शन फोर्सनि जवान ओम प्रसाद मीनाखौ हमदों बे जाथायनि उनाव गोबां सोंथि बेरखांदों रेल बिफाननि जवानानो रैखाथि होनो नागारै बेबायदि आखु खालामोबा रेलनि सिङाव सोर रैखाथि होगोन डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनि जेयाव नांदों फिन सोरखारि मावख'गिरि 40,000 रां लाबाय थानायावनो हमजादों तरुन बसुमतारिया उदालगुरि जिल्ला एक्साइज डिपार्टमेन्टनि कनस्टेबल तरुन बसुमतारिया 40,000 रां लाबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजादों मोनसे केसनिफ्राय रेहाय होनो थाखाय रां दाबि खालामदोंमोन तरुन बसुमतारि बिथाङा बेयावनो रां दाबि खालामजाग्रा सुबुङा रांखौ होनो गोसो गैयैलाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनो मिथिहोनायाव बिथांमोननि जे सानाव हमजादों एक्साइज डिपार्टमेन्टनि कनस्टेबल तरुन बसुमतारिया नोंथांमोनहाबो रां लाग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै राहा लानो गोसो दंबा नोंथाङा रां होनायनि सिगांनो 9435024100 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो हागोन नङाब्ला 6026901243 बे नाम्बाराव वाट्सएप खालामनानैबो मिथिहोहरनो हागोन दालां बानायनायनि मुङाव सोरबा एमएलएआ माब्लाबा खुन्थिया गायसनदों आरो गुबुन एमएलएआबो माब्लाबा दालां होनो थाखाय रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन नाथाय दिनैसिमबो दालां लुफुंनानै होआखै रायजो राजाफोरनो चिरां जिल्ला फुलगुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय थिरिमारिनिफ्राय क'क्राझार चिनियाली थांग्रा साम्पाबती दैनि सायाव गोलाव समनिफ्रायनो दालां गैया जायनि थाखाय मोन 40 गामिनि रायजो राजाफ्रा गोलाव समनिफ्रायनो जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाबोदों गोलाव सम सोरखारजों नेवसिजानायनि उनाव दा सुनिल नार्जारी आरो सानैसोआ लोगो नांनानै रायजो राजाफोरनि थाखाय दंफांनि दालां बानायनानै होबाय जाय दालांखौ बेखेवनाय जाबाय गावसोरनि रां खरसा खालामनानैनो साम्पाबती दैनि सायाव दालां बानायनानै होदों बिथांमोनहा रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला साम्पाबती दैनि सायाव दालां गैयैनि थाखाय गं 40 गामिनि रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जाबोदों फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव गोबां जेंना मोननो गोनां जायो गुबैयै दैज्लां बोथोराव बांसिन जेंना मोननो गोनां जायो जायनि थाखाय थाबायनो आन्थाल' दालां बानायनानै होनो थाखाय सोरखारखौ खावलायबोदोंमोन होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा लोगोसे फोरमायथिबावदोंदि सिगांनि समाव बारग' एमएलए चन्दन ब्रह्मआबो दालां लुनायनि थाखाय खुन्थिया गायसननानै नारेंखल देखावलांदोंमोन नाथाय दालांखौ लुनानै होआखै बिथांनि उनाव फिन एमएलए जयन्त बसुमतारियाबो दालां लुनानै होनायनि खोथा होदोंमोन रायजो राजाफोरनो नाथाय बिथाङाबो दिनैसिमबो दालां लुनायनि जेबो राहा लायाखै जायनि थाखाय सुनिल नार्जारीजों लोगोसे सानैसो सुबुङा लोगो नांनानै 2 लाखसो रां खरसा खालामनानै रायजो राजाफोरनि थाखाय दालां लुनानै होदों होननानै फोरमायथिदों ओनसोलनि रायजो राजाफोरा बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां सोलिबाय थानाय 36थि नेशनेल गेम्सआव आसामनि बक्सिं गेलेगिरि जमुना बर' आरो अंकुसिता बर' बिथांमोनहा गोरलैयैनो देरहासार जानो हानानै सेमि फाइनालाव गेलेनो थाखाय जायगा आवग्रिनो हाबाय जमुना बर' बिथाङा 57 केजि खथायाव राजस्थाननि गेलेगिरि सपना शर्मा बिथांजों गेलेदोंमोन आरो गावनि रोंगौथिजों बिथां जमुना बर'आ मोनथामबो राउन्डआव गोरलैयैनो देरहासार जानो हादों रिपर्टनि बायदिब्ला थांनाय सानथामनिफ्रायनो जमुना बर'आ लोमजानानै दंमोन अब्लाबो गोख्रों ट्रेनिं लानायनि गेजेरजों बिथाङा गोरलैयैनो 5-0 स्क'रआव देरहासार जानो हानानै सेमि फाइनालाव सौहैनो हाबाय अंकुसिता बर' बिथाङाबो गुजरातनिनो गेलेगिरि परमजित कौर बिथांजों 66 केजि खथायाव गेलेदोंमोन जेराव बिथाङा गोरलैयैनो देरहासार जानो हादों आरो सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हादों सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हानानै आसामनि थाखाय मेडेल लाबोनो मोनगोनखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों अंकुसिता बर' बिथाङाबो खर्गेश्वर बसुमतारिनि न'आव सोरबा सिनाय मोनै दुथाङा अर सावनानै होलांदों क'क्राझारनि भबानिपुरनि खर्गेश्वर बसुमतारिनि गोदानै लुबाय थानाय 3 थाला बिल्डिंआव सोरबा सिनाय मोनै दुथाङा अर सावनानै गालांदों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथाया हरनि 1 रिंगानिफ्राय 1:30 रिंगायाव जानो मोन्दों अर खामनाय जाथायखौ मोननानै पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाना नुजाथिफैदों
अर खोमोरग्रा बिफानना अरखौ खोमोरफैदोंब्लाबो बे अर खामनायजों गासै 10 लाखसो रांनि खहा जादों होननानै नखरनि सुबुङा फोरमायथिदों। लोगोसे बे जाथायाव सोरबा सिखावनि आखाइ थानायनि सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा, मानोना न'आव थानाय टाटा मबाइल गारिनि बेटारिखौ खावनानै लांदों आरो गारिनि डिजेलखौबो बख'दों आरो बे डिजेलखौनो न'आव लुनानै सावनानै गालांनायनि सन्देह खालामदों। नाथाय बे अर सावनानै गालांनाय जाथायखौ नखरनि सुबुंफोरा सिखावनि सन्देह खालामदोंब्लाबो सिखावनि खामानि नङाबो जानो हागौ, जाहाथे जाथायखौ गुबुन नोजोरै नायो बेनि थाखायनो गारिनि बेटारिखौ खावनानै लांफ्लादोंबो जानो हागौ आरो बे खामानिया सोरबा सुथुर एबा मेगन गोसानिबो जानो हागौ। थांनाय सानथाम सानब्रैनिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि थाखाय धेमाजि जिल्लानि जनायनि गोबां गामिफोरावनो दैबाना जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला 12 गामिफोरानो दैजों लोमसाव जादों आरो बे बोसोरनि मादाव बेनो देरसिन दैबाना होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। सानथाम सानब्रैनिफ्रायनो जुब जुब अखा हानायनि थाखाय दैबाना जानायजों दालां लामाफोरा खहा जादों, जायनि थाखाय थांलाय फैलाय हान्था मेलायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेराफारसेथिं दैबाना जानायनि थाखाय मोसौ, अमा बायदिफोरखौ खानो थाखायबो बोरि हा गैला। जिब जुनारनि अनगायैबो सुबुंफोराबो जानो लोंनो थाखाय जेबो गैला होननानै दुखु फोरमायथिदों। जायनाखि बेफोर ओनसोलाव मोजां लामा आरो मोजां दालां गैया, बेनिखायनो लामा आरो दालां बानायनानै होनो थाखाय सोरखारनिसिमबो गोबां अजद दैखांबोदोंमोन, नाथाय सोरखारा दिनैसिम राहा खालामनानै होआखै होननानै दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा खुद्रिदों। आसामाव फिन एनकाउन्टार। आसाम पुलिसनि गुलि गावनायजों ड्राग्स फालांगिरि गेंनि सासे सोद्रोमानि जिउ खहा। आसामनि तिनसुकियायाव जादों बे जाथाया। ड्राग्सनि फालांगि जाबाय थानायनि खौरां मोननानै आसाम पुलिसा तिनसुकिया टंगना सेङाफोथार ओनसोलाव अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैनानै गाग्लोबदों, जायनि थाखाय पुलिसा गेंनि सायाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो आसाम पुलिसनि बे गुलि गावनायजोंनो गेंनि सासे फालांगिरिनाव गुलिया नांदों। उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोसावदों होननानै मिथिहोदों। ड्राग्स फालांगिरि गेंनि सासेखौ गावथारनो हानायनि अनगायैबो गुबुन 3 ड्राग्स फालांगिरिखौबो एरेस्ट खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। गोख्रैथिजों खारबोबाय थानाय गंसे ट्रेना मासे मैदेर आरो जोनोम जागोदान मासे मैदेर फिसाखौ हुख्रेमलांदों। बे दुखुनांथाव जाथाया आसामनि जरहाट जिल्लानि खारिखाथिया रेलवे स्टेशन साखाथियाव जादों। हरनि समाव मैदेर फालोआ रेलवे ट्रेकखौ बारदोंमोन। बे समावनो गोख्रैथिजों खारबोबाय थानाय राजधानी एक्सप्रेसआ मैदेरफोरनि साजों खारलांदों, जायजों मैदेर बिमा थैनायजों लोगोसे जोनोम जागोदान मासे मैदेर फिसानि जिउ खहा जानो गोनां जादों। जरहाटनि फरेस्ट अफिसार बिकेन पेगु बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेर फालोआ रेलवे ट्रेकखौ बारस'गोनखौ रेलवे बिफाननो मिथिहोहरखानाय जादोंमोन आरो बे ओनसोलाव ट्रेननि गोख्रैथिखौ खम खालामनो थाखायबो खावलायहरनाय जादोंमोन। नाथाय रेलवे बिफाना मानियाखै, जायनि थाखाय मैदेर बिमा फिसानि जिउ खहा जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो बे केसखौ लानानै नायबिजिरनाय जागोन आरो आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।